लयथारि गैला जाहैबाय प्रमद बर'नि फैनाय सान। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आङो सिगांग्रो जासिग्रोनाय जाबाय। आङो जोबोद गगा मोनदों, अब्लाबो आङो नैबे मोनसे भिडिअनि सायाव आङो नोंथांमोननो आं शेयार खालामनो नागिरदों, आपडेट होनो सानदों। नोंथांमोनहा जायफ्रा चेनेलाव गोदानफ्रा जायखिया चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। दा भिडिअआ ओरैबायदि जागोन, दा सिगांनि एक्स चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंना प्रमद बर' सारखौ जेनेबा माबायदि सिगाङाव आं बेखौसो बुंग्रोनो सानोदि, जाय मानसिया सिगाङावनो सोरबा जेनेबा लिडारब्लाबो बा जेनेबा बिक्टिकेलि नों आं सादारन मानसिफ्राबो सोरबा माबा मोनसे एग्रिमेन्ट एबा सिगांनो बुंनानै लाग्रोआ, गावखौ सिगांनो बुंनानै लाग्रोनायाबो बेबो मानसिनि मोनसे फिलिंस आरो मोनसे थैनायाव लाङो होननाया बेनो। दा नैबे आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। देन सिगांनो 2020नि जेला एप्रिलनि 8 थारिख बेयाव जोंना प्रमद बर' सारा जेन बुंनानै लादों, जेन BTR सuktiaआ जुदि आखरे जुदि जाजोबाब्ला आङो सोरबा व्यक्तिनि आसामनि MLA एबा MPनि बेनि न'आव थांनानै आङो स्वयं फासि नांनानै थैहैगोन। बे बाथ्राया जोबोद गिथावना। अब्ला बेबायदिनो सोरबा मानसिया सोरजोंबा बादि होलायोब्ला, दा सोरजोंबा माबा मोनसे बादि होलायोबा बेबायदि जुदि बुंनानै लानाया बहुद गिदिर गोरोन्थि आरोखि। दा बेखौनो लानानै हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' सारखौ फिननाय होदों आरोखि। अब्ला जोङो बे भिडिअनि एन्ट्र'खौ जोङो खोनासंनानै लाग्रोनि रायजो। बेखौसो आं बुंबाय थादों। आरो आं बुंनाय खोथा मा गावसो बुंना लादों। लयथारि गैला जाहैबाय प्रमद बर'नि फैनाय सान। बेखौ जोंहा फालिनांगोन ना बोसोरे बोसोरे। बे थैनायनि दाथै जों खिन्थु फैनाय सान फालिखागोन आंखौ गोसोआव उपाय गैया, मानिखाथारनांगौ। बे 8 थारिख एप्रिला 5 बोसोर फुरा जाबाय, अखानायै 9 थारिख। बे थैनाय बा थैया आं मिथिया, खिन्थु आं हले फालिखागोन फैनाय सान। नङा होमबा बारा बे थैनाय खोथा गैया, खामानि नांगौ। नङा होमबा खोथाफ्रा बेबायदि आरोखि। मा बुंनानै लायो बेखौथ' मा दरखार दं बिदि बुंनानै लालाबायो, मानो बुंनो फानो। एकदम सिरियास खोथा, गावनो बुंनानै लाबाय थानानै सुइसाइड खालामना थैगोन आं होनना बुंथारबाय। मोनसेबोथ' जायाखै। दाना हो, आंनाव मानसिखौनो फाथायहर। माबा बिबोजों जायालै, माबा होनदोंलै बिराद फाल्थु। मा बाबा जाथिना बेखौ एकदम हरजोबदोलै बयनोबो। नङा होमबा माने ओरैबायदि सिरियास बेफोरो, माने मानो बुंनानै लायो बेफोरखौ। दा मा जानांगौ जाखो बेहा? इमप्लिमेन्टथ' जायाखिसै, भबिष्यतबो जाया, केन्सेल जाजोबखाबाय। दा बेफोरखौ मिथिखा बसिखा। दिनै ट्रेक्टरा आं ओंखायनो बुंबाय थादों, थारमाने जोङो ट्रेक्टरखौ आसलथे लासै लासैसो सालायखायो। बिसोरो मारुति बायदि बांद्राय स्पिड सालायनायावनो बेबायदि जादों, मिथिबाय। ओंखायनो जों बिराद खबरदार, सानै हयै जों खामानिखौ मावनो रोंनांगोन। आरो आंनाथ' स्पस्ट खोथा, आङो बुंदों नंगौ, आं नङा, जोंनि BTR फानजानिफ्राय जोङो बुंदों नंगौ, बुंबाय थादों, दैलि बुंदों। जेब्लानाखि सरखार फैगोन जोङो 1 नाम्बार एजेन्डा हिसाबै खामानि मावगोन हा फाट्टा राननाय, बेखौ बुंबाय थादों जों। आरो रानगोनबो होगोन। फरेस्ट रुलार्स एक्टनि आन्दारावथ' जों होखाबाय। फरेस्ट रुलार्स एक्टनि आन्दाराव जोङो हानि फाट्टाखौ होखाबाय, आरो दंबावो माखासे। थारमाने हा फाट्टा होनाया जों मानो गोरा बुंनानै लादों, प्रमदाबो होबानो हायो।
बेहा होनो गोसो गैया बे मावाखै हा फाट्टाखौ जोङो मानो एथ' गोरा माबे रावजों बुंबाय थानो जोंलाय जोंहा होनायनि जिथु क्षमता जिथु पावार बेखौ बिटिसिनो हगारना होखादों माबोरै हगारना होदों 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंजों सुक्ति खालामदों जे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो सामलायदो जों आरो नांला जों नोंसोरनो हगारबाय बे नोंसिनि एरियाखौ नायनो थाखाय बे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो हगारबाय नोंसोरो माबायदि नायो नोंसिनि गोसोसै जों आरो बेवहाय आखाइ होला 40टा डिपार्टमेन्ट लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंजों सुक्ति खालामदों जे बे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो सालायदो जों आरो आखाइ होला बिनि गेजेराव बे लेन्ड एन्ड रेभिनिउ हानि जिथु बिफान बेखौ जोंनो गथायनानै होदों दा बेखौनो आं बुंदों जे जोङो बबेबा दिल्लीयाव गेस्ट हाउस बानायनाय समाव दिल्लीनि पारमिसन नाङाखै दिसपुरनि पारमिसन लानाङाखै जोङो दिल्लीनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा मोनदों बिटिसिआव बेजों जोङो दिल्लीयाव गेस्ट हाउस बानायदों केलकातायाव गेस्ट हाउस बानायनाय समाव दिसपुर आरो दिल्लीनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा मोनदों केलकातायाव जों गेस्ट हाउस बानायदों बे पावारा ट्रेन्सफार जोंनाव बे बिभागखौ जोंनो ट्रेन्सफार खालामदों जोंनो गोहो होदों जोंनो सिलिगुरियाव गेस्ट हाउस बानायनाय समाव आङो दिल्ली आरो दिसपुराव पारमिसन लानाङाखैलै खोथाया बेनो आरो मोनसे खोथाव एसे स्पष्ट जा दिल्ली आरो दिसपुरा सासे पियन एबा ड्राइभारनो जुदि 10,000 बेथन होदोंब्ला बिटिसिआ 10,000 होथारनांगौ होननाय आयेन गैया जोङो बाराबो होनो हायो खमबो होनो हायो बे डिपार्टमेन्ट बे पावारा जोंनो बिटिसिनो गथायनानै दोनदों टार्गेट आरो फरगेट साख्रि होनायनि जिथु पावार क्षमता बेयो जोंनाव ट्रेन्सफार बेखायनो जों बुंदों बे दिनै दिल्लीया मा आयेन बानायदों दिनै दिसपुरा मा आयेन बानायदों बेजों खोथा गैया नोङो दिल्ली आरो दिसपुरा बे हा बिफानखौ लेन्ड डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो गथायखाबाय जोङो दिल्ली आरो दिसपुरा माबा मोनसे आयेन बानायदों होननानै बे आयेन मथे थांनांगौ बिदि नङा जोंनाव दङ 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो बिटिसिनि बासिन्दा नों जेराव दं ओरैनो थागोन बेखौ बेस खालामनानैसो जोङो हानि फाट्टा होनो नागिरदों बेवहाय आङो बबेबा दिल्लीनि माबा गाइडलाइन बबेबा दिसपुरनि गाइडलाइनखौ मानिनांगौ होननाय जोंनाव कम्पालसन गैया बेखौनो होनो 6 शिड्युल बुजिदों हानि फाट्टाखौ होगोन होननानै जोङो गारमा हब्रा बुंनाया बे खामानियाव बुंदों नोङो गथायखाबाय जोंनो बे पावारखौ जोङो बेहाय आखाइ होला होननानै जोंनि नियम मथे जों होगोन जों बेखौनो होननो नागिरदों 2005 सनाव प्रथम बिटिसि इलेक्सन जादों 2005 सननि जिथु भटार तारिखा बेखौ बेस खालामनानै जोङो हानि फाट्टा होगोन बर'बाबो मोनगोन मुस्लिमबाबो मोनगोन सोरबा राजबंशीबाबो मोनगोन सोरबा बेंगलिबाबो मोनगोन सोरबा नाथुकी गासिबो मोनजोबगोन एसे जोंहा जुक्ति दं बुंनायनि जुक्ति लानानैसो जों बुंदों बे हानि पावार फांसना बिटिसिनो गथायखानाय बिटिसिआ बोरै खालामो बे बिटिसिनि खोथा सोरनो हा फाट्टा होयो सोरनो हा फाट्टा होआ मा आयेन बानायनानै होयो होआ बे बिटिसिनि बुजिबाय जोङो बेंगलर चेन्नाइआवथ' फुराना न' दंखायो गेस्ट हाउसआ हाबो दङ बेफोरबायदि हा बायनानै गेस्ट हाउस बानायनायाव जोङो दिल्ली सरकारनि बा आसाम सरकारनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा दं हाया बायहैदों गेस्ट हाउस बानायदों केलकातायावबो जोंहा बिटिसिआव फैसा दं हाया बायहैदों गेस्ट हाउस बानायदों सिलिगुरियाव बानायदों दिल्लीयावथ' गंनै गेस्ट हाउस दं केलकातायाव गंसे दङ चेन्नाइआव फुराना न' दंखायो बेहाय 12थासो बिसिना दं मानसिफ्रा खेल गैया 12थासो बिसिना दङ बेहायनो सोरबा थायो दाबो खिन्थु हाया
2 बिघा जों थांनानै सरकार फैथोंसै लुहैनोसै बे एपल' हस्पिटालनि खाथिथारावनो एकदम मेट्र'जों नांजाबनाय मेट्र' स्टेशनजों चेन्नाइनि हाया आरो बेंगलरनाबो ओरैबायदि मोजां माने 4 बिघा बिराद गिदिर मथथे बिराद मोजां हाया हा बेखौ दा गेसावसो लुनांगौ प्रमदा हायाथ' जों बायनानै दोनबाय लुहैनांगोन बहा लुनो बेलाय बहा लुनो बेलाय बे मिसन बिजन अमा दाउ माबा माबि मिसन खालामनायाव जोब्बाय फैसाया बेना बिदिनो जोङो दुगायै दुनाया बेनो दा खोथाया जाहैबाय प्रायरिटि 1 नाम्बाराव जोङो सरकार फैबा हानि फाट्टा होगोन होनना बुंदों हानि फाट्टा होगोन होनना बुंदों जों बेखौ होगोन होनानै देखायगोन बेखौ मावनोलाय सोरनाव सोंनांगौ दं जोंहालाय गभर्नमेन्टआ लाबोनाय आं सोरनावबा सोंनो मा नायना पावारा नोंनो गथायखाबाय दा खालामनांसिगौ मावनांसिगौसो बेब'हारसो खालामनांसिगौ पावारा नोंनो होखाथारबाय नोंनो क्षमताखौ होखाथारबाय नों बेखौ बाहायदोब्रा मानो बाहायदिया मानो दिसपुर दिल्लीयाव सोंबावनांगौ दं 40टा डिपार्टमेन्टनि बिथोराव खुनु खामानिखौनो नोङो दिल्ली दिसपुराव सोंनाङा मिथिबाय नोंनो 40 खामानि मावगोन भारत सरकारनिफ्राय नों बेसेबां फैसा मोनगोन मावनानै देखाय डेभेलपमेन्टखौ बयबो सरकारा लुबैयो बयबो लुबैयो नों खामानि मावनाय फैसानि अभाब गैयालै खामानि मावनानै देखाय हरबाय थागोन नोंनो फैसाखौ बिराद बोसोर बोरै फैसा बरननानै जानो बेसो बेस्थ' आरो बे फेरेंगालाय दंफाङा गावनो हमोनो गावनो फानखुमायो मा जाखो बे गावनो बाला अन्थाइ गावनो हमो गावनो फानखुमानानै जायो बेलाय मा जाखो बे बिदि जायो सोरबा इलेक्सन टाइमाव 3-4 मिटिं गागोन आङो बास बे जल जब खोख्लैखागोन आं बेखौ बेखिनिया खोथा भुल दा खालामसै खिन्थु नोंसोर साननो नाङा जोंनि थुक्राझार प्राइमारियाथ' जेनखानांसो दं मा खालामबावनो इउपिपिएलआव थांसै मा होननानै सानफ्लांनो नाङा थां गभर्नमेन्टआ खिन्थु जोंसो जागोनलै दुरबल जादों जानांगौ सोरबा सोरबा जोंना थुक्राझार प्राइमारिया इउपिपिएलजों जेनखासिगोनलै मा खालामबावोब्रा थ' हरजाय थांफानोसै होननानै थांलाना थायोबा नस्थ' खालामनानै लानाय जागोनलै गावखौनो बिराद गिदिर भुल खालामनानै लानाय जागोन सयथ'बो एकदमबारे भुल दा खालामथार बेखौ नोंसोर साबाजोंबाबो था नोंसोरनो सालायगोन बे थुक्राझार प्राइमारिखौ मिथिबाय नोंसोरनो सालायगोन बे थुक्राझारखौ रावबो सालाया जोंहा खम जाबाय जोङो इउपिपिएलआव थांजोबसै होनलांनानै दालाखा एकदम मस्थ' गिदिर भुल खालामनानै लानाय जागोन 5 मासल'सै सरकार फैनो मिथिबाय बेखौ खेल लाखा बे प्रमद बर'लाय सोर भट होना देरहाहोबावनो थ' बेखिनियानोसै जायखिजाया गोजोननाय थाबाय मोजां मोनदां इलेक्सना फैबावगासिनो दंखायो जेबो नङा लोगो मोनलायबावगोन जोंना थांखिया जाहैबाय जायगायाव सान्थि नांगौ भिडिअखौ नुनानै जोबोद मिनिफ्लांदों आरोखि आं नोंथांमोनहा माबायदि सानो जे हाग्रामा महिलारि सारनि जेन भिडिअ स्पिचखौ नुनानै आङो जोबोद मिनिफ्लांदों थारमानि 9 तारिख एप्रिलखौ प्रमद बर' सारनि थैनाय सान फालिगोन बे खोथाखौ नोंथांमोना माबायदि सानो आरो जायफ्रा जेनेबा सापर्टारफोर बेफोरो माबायदि मोनगोन 9 तारिख एप्रिलखौ जेन फालिमारगोन नामा बियो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सोंलु फैदों थारमानि 9 तारिख एप्रिला प्रमद बर' सारा बुंदोंमोन जुदि आखरे जायाबा सोरनिबा न'आव आसामनि एमएलए एबा एमसिएलए जिखुनु हक जानायावनो फासि नांनानै थैहैगोन अब्ला रायजो राजाखौ थगायनायनिबो बाथ्रा नङा बेखौसो हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरोखि अब्ला गावनो बुंनानै लाखानाया बियो मोनसे खोथा रोखा जानायनि अब्ला नोंथांमोना माबायदि सानो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय।